जय हिंद। गिबियावनो गासैनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। दिनै हाबानि सोमोन्दै फंनैसो बाथ्रा सावरायनि। तारका मारिनायजों आङो पियास टमेट' दालिखौ रुटिजों बिराद मोजां जागोन तारका मारिनानै। बेनिफ्राय क्लास 10नि रिजाल्टखौबो मोननो हाबाय, जोबोर मोजां। बे बाराव बाक्साखौबो बारस'बाय चिराङा, जोबोर मोजांनि बाथ्रा। बेनिफ्राय फंबाय बिनानावमोन, क्लास 10नि रिजाल्टखौथ' मोजां खालामनो हाबाय, दा फैनो गोनां समाव मोजां फराय। मानो होनोब्ला जों दा मोनथिगौ, मानो होनोब्ला जों दिनै जोबोर बुरजा फैसा मोननानैब्लाबो जिबनाव माने ओरैबायदि माबा जालांबाय फंबायमोन बिनानावमोन, थोआनो, माने संसार जायैयावनो थोआ, आरो संसार जाबोयोब्ला मा जागोन बुंनोनो हाया। बेनिखायनो फंबायमोन, फैनो गोनां समाव फैनो गोनां समखौ मोजां मोजां फरायनानै मोजां मानसि जानो नाजा, जिबनखौ मोजाङै मोजां दैदेनलांनोब्ला। आं बेखिनिखौ बुंगोन आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननि थाखाय। बेनिफ्राय दा आंखौ इउटुबाव लाइभ फैब्लाबो माने लाइभखौनो फैनो हाया। आङो होनो आंनि हाबानि बागै सोंनाङा, हाबाया गैथ'ला आंना, दा अफ सिजेन आंना हाबाया। थेवब्लाबो गथ'फोरा गारथारा, माने आदा हाबा जादो, बोरायबाय, बोराय नुथारबाय, गथ' गथाय खांनांगौ, ओरैबायदि बाथ्रा बुङो। आं बेखौनो फंनैसो बाथ्रा बुंनि फंबायमोन, नंगौ हाबाखौ समजों लोगोसे जानांगौ, नंगौना नङा? हाबाखौ समजों लोगोसे जानांगौ, नङाब्ला उनाव न' डाउट गथ' गथाय देरस्लाबनाय नङा, गथ' गथायखौ फेदेरस्लाबनो हानाय नङा, जोबोर खस्थ' जागोन, बेखौ आंबो मिथिगौ। गोबां समस्या दङ फंबाय मोन आंहा। आंनि आन्दाराव दाबो गथ'फोर फरायबाय थानाय दङ, आं बिसोरखौनो सानो मोजां खालामनो हागोन खोमा। जोबोर खरस दङ आंहा पार मान्थ गथ'फोरनि फरायनायाव, रुम भारा थानाय बायदिसिना ना जानाय लोंनाय गोबां खरस दङ। बेफोरखौ सानना आं गथ'फोरखौ साननानैनो आं आंनि बागै माने गोजान जानानै दङ। बेनिफ्राय आं बेखौनो बुंनायदो फंबायमोन, गोदोनि दिन नंला, गोदोनि दिन नंला, मोनथिगौना गासैबो नोंसोरो? गोदो मा जोंनि बिमाफोरा बिफाफोरजों रायजानानै बुजानानैब्लाबो गथ' गथायखौ गारनानै खारामोन, खारोमोन, ससाव खारामोन। 100आव गोदोनि दिनाव सासेसोआल' खारोमोन खोमा। जुगानो सोलायबाय ना, गोदोनि समा आलादामोन, गोदोनि मावनाय दांनाय जानाय गासैबो आलादामोन, दानि गासैबो आलादा। गोदोनिया मा गथ'फोरखौबो बुरजा बुरजा खाङोमोन, बेनिफ्राय बिफाफोरा जुमाय फाग्ला लोङै जायै हिनजावफोरखौ रायबाबो बुबाबो खारामोन गथ' गथाय हगारना। दानिया मा फंसेबो बुंनो हाला, समान समान। नों फंसे बुंगोन, गाबोननो गाबोननो खारगोन, बा गाबोननो मायबा मोनसे खालामगोन, नों बुंनो हाला। दिनैनि दिनाव रावखौबो नों फंसेबो बुंनो हाला, बुजायनोबो हाला, गावबा गाव। आं दा बेखौ लानानै फंनैसो बाथ्रा बुंनि। दा जोङो साखाथियाव नुनो मोनो, नोंसोर नुगोना नुवा मिथिया, आं नुयो, जोंनि साखाथियाव दङ हौवाफोरा सोरबाया हा बायदिसिना खामानि मावो, सोरबाया बिजनेस मावो, सोरबाया साख्रिबो मावो जायगायावनो। बेनिफ्राय बिसोरनि हिनजावफोरा मा गोबाङानो दल नांजोबो, साबबा सयजोन साब्रै ओरै। बेनिफ्राय हौवाफोरा बिजनेस मावो, सोरबाया साख्रि मावो, हिनजावफोरा माने आदजोन नयजोन 10 जोन फुरा बिसोरसो दल नाङो, जुमाय सेरेब लोङो, बेनिफ्राय बरियानो इन्जय खालामो लाइफखौ ओरैबायदि मोजां इन्जय खालामो बिसोरो। अब्ला नोंसोर नाय, हौवा थानानै गावबा गाव लाइफखौ इन्जय खालामो, हौवाफोरा जेबो बुंनो हाला, बुङोब्ला मा जागोन? गाबोननो मा खालामगोन? खारगोन, खारनानै नङाबा मायबा मोनसे जागोन, नंगौना? अब्ला हौवाफोराथ' बेफोरबायदिखौ लुबैयाना, मेक्सिमाम हौवाफोरा बेफोरबायदिखौ लुबैया, सिं जानानै संसार जानो गोनां जायो, हिनजावखौ हगारनानैब्लाबो संसार जानो गोनां जायो। दा आं जोबोर सानो आरोना, आं हिनजाव लागोन, आंनि हिनजावाबो बेफोरबायदि जायोब्ला बुजिनाय नङि हिनजाव लाना फैगोन। बेनिफ्राय आरो आंहाथ' माखासे। प्रब्लेमबो इसु जानानै थांखांखाबाय, नङा होमबा? दा बेफोरखौ लानानै आंनि सायावबो गोबां बायदिसिना मा गाद्दारि खालामनो हायो। बेनिखायनो आं सानो आरो फंबायमोन, आंनि थाखाय माने जानला मानला हाबा जानाया सहज बाथ्रा नङा। जोबोर साननांगौ जानानै फैनानै दं आरोना, आरो समजदार जानांगोन। दा आंनो जुमाय सेरेबनि बागै सानफ्रोमबो बुङो। दा आंनि हिनजावा आंनि सायाव दादागिरि खालामनानै जुमाय सेरेब लोङैब्ला मा जागोन? नंगौना नङा? आंनि हिनजावा आंनि किसु बाथ्राफोरखौ लानानै आंखौ माने बायदिसिना बुंनानै आंनि बाथ्रा लायालासिनो, दा आं जेरै बुंबाय, बेफोरबायदि जुमाय सेरेब इन्जय खालामहैबा लोगोफोरजों थाङै थाङै, थ' आंथ' हा सहायना थानो हानाय नङा, आं हानाय नङा। माने आंनो जाय बुस्थुखौ मोजां मोना, आंनि हिनजाव बेफोरबायदि जानांगौब्ला, मानो होनब्ला आंनि माखासे प्रब्लेमखौ लानानै बेफोरबायदि ना, बेनिखायनो बिराद सानै हयैसो हाबा खालामनाय जागोन फंबायमोन। माने जायबायदि हिनजावखौ लागोन, माने गोबां सानै हयैसो हाबा खालामनाय जागोन। बिराद समजदार जानो हानांगोन, बुजिनाय जानो हानांगोन। नङाब्ला नांगौ जायोब्ला बे जिबनाव आं हाबाखौनो जाया भाइफोर। बोरायबो बोरायथो, नाथाय आङो माने प्रब्लेमखौ लुबैया, माने प्रब्लेम जानायखौ माने जिबनाव लुबैया। बायदिसिना प्रब्लेम दा मेगन सिगाङावनो नुयो भाइ, जाबायदि हिनजावफोरा इन्जय खालामो हौवाफोरखौ दोनै दोनै, देनजार देनजार नुनो मोनोलै। दिनैनि दिनाव जुगा सोलायबाय, रावखौबो जेबो बुंनो हाया। नंना नङा? नोंसोर कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थादो, आं माबायदि हिनजाव लायोब्ला मोजां जागोन, माबायदि ना। आंथ' सानो महरजों लोब्बा गैया, नाथाय संसार जानायाव बुजिनाय, माने दुखु सुखुखौ बुजि मोननाय जानांगोन, अब्लासो माने संसार जागोन। नङाब्ला संसारा जानाय नङालै आंना, आंनि आलादा जागोन, माने जानाय नङा आंना। अब्ला लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै। जय हिन्द।